खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव बरायबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआव आं नोंथांमोनजों कर'ना भाइरासनि बागै माखासे इनफरमेशनखौ होगोन। कर'ना भाइरासनि जा बिजानु बे जाहैबाय गिलिर बिजानु जायनि थाखाय बे कर'ना भाइरासनि बिजानुफ्रा बारहावायाव गोसाराखै। गिबि खेबनि थाखाय चाइनानि वुहान होननाय सोहोराव बेनि लैखोनखौ हमजेननो हादोंमोन। बै वुहान होननाय जायगायाव गोबां सी फुड मार्केट जायफ्राव जिब जुनारफोरनि बेवहाय बाजार दङ, जायहाव चाइनानि थागिबि सुबुंफ्रा गोबां मिथिंगानि जिब जुनारफोरखौ जानानै मोजां मोनो। बेवहाय फारियै जिबौनिफ्राय लानानै गासै जिब जुनारफोरखौनो बिथांमोना जायो। बेनि थाखायनो बै सोहोरनिफ्राय गोरलैयैनो सुबुं सोलेरनि देहायाव बे कर'ना भाइरासखौ गोसारदों होननानै बुंनाय जादों। कर'ना भाइरासखौ गिबि खेबनि थाखाय 1907 मायथाइयावनो हमदांजेनना मोन्दों होननानै गोबां आर्टिकल्सफ्राव लिरनाय नुनो मोनो। नैबे खेबनि जा कभिड-19 कर'ना भाइरासआ थांनाय 2019 मायथाइनि नभेम्बर आरो डिसेम्बर दाननि गेजेराव बेखौ चाइनायाव गिबि खेब मोनजेनदोंमोन। लोगोसे बै समाव चाइनायाव गोदान मोनसे सुबुंनि देहायाव लोमजाखांनाय फैदों होननानै सावरायनायखौ जों खोनानो मोनबोदोंमोन। लोगोसे बेवहाय गिबियै गगा मोननाय बायदि मोनसे लोमजाखांनाया गोदान नुजादों होननानै जों मोनदोंमोन। बेबायदिनो चाइनाया जेला बे पजिटिभ थानाय कर'ना भाइरास पजिटिभ थानाय सासे सुबुंनि देहानिफ्राय थैखौ बिथांमोननि वुहान होननाय वर्ल्डनि टप मोनसे लेबरेटरियाव टेस्ट खालामजेनो, अब्लानो बिथांमोना हमदांजेनना मोन्दोंमोन जे कर'ना भाइरासआ चाइनायाव गोसारनो हमदोंसै। बे इनफरमेशनखौ बिथांमोना सारा बुहुमाव लिक आउट खालामाखैमोन। नाथाय बे वुहान होननाय सोहोरनिफ्राय जेला सासे सुबुंनिफ्राय गुबुन सासे सुबुंसिम बे कर'ना भाइरासनि पजिटिभ केसा नुजालांबाय थादोंमोन, बेनिफ्राय चाइनाया लास्ट टाइमाव बे कर'ना भाइरासनि बागै सारा मुलुगाव फोसावनानै होयो जे चाइनायाव मोनसे गोदान कर'ना भाइरास ओंखारदों होननानै। नोंथांमोना खोनानो मोन्दों कर'ना भाइरासखौ फारियै कभिड-19 लोगोसे नभेल कर'ना भाइरासबो होननानै नोंथांमोना ससियेल मिडियायाव मोननो हमदों। नभेल कर'ना भाइरासनि जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे भाइरासआ जोबोर खम समनि गेजेरावनो सारा बुहुमनां सारा मुलुगावनो सुबुंनि देहायाव इनफेक्टेड जानायनि थाखाय बेखौ नभेल कर'ना भाइरास बुंनाय जादों। सर्ट फर्मआ जाहैबाय कभिड-19। बे कभिड-19नि जा कर'ना भाइरासनि लैखोनफ्रा जाहैबाय फारियै लोमजाखांनाय, गगा मोननाय, जोबोर गुजुनाय, हावफावाव हां लानायाव खस्थ' मोननाय बायदि बायदि लैखोनफ्रा नुजानो हमदों। नाथाय सासे सुबुंनाव थि मोनसे आखुथाया नुजायाखै। माने सासे सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनदोंब्ला गुबुन सासे पजिटिभ थानाय कर'ना भाइरासनि सुबुंनि लोमजाखांनाय बा लैखोना सेम नङा। लोगोसे बेखौ 14 दिननि गेजेरावसो हमदांना मोनजोब होनना बुंदों। कर'ना भाइरासआ बे चाइनायाव जाजेननाय कर'ना भाइरासआ दिनै मुलुगनां जानायनि जाहोनानो जाहैबाय बे कर'ना भाइरासआ जेला सुबुं सोलेराव पजिटिभ केस ओंखारो, अब्लाना बिथांजों नोंथाङा हेन्डसेक लानाय, बिथांनि गुजुनाय, बिथांनि हाथिउनाय बायदिनिफ्राय बे कर'नानि जा बिजानुफ्रा पजिटिभ बिजानुफ्रा नोंथांनि सोलेरसिम गोरलैयैनो नोंथांनि खुगा, नोंथांनि गन्थं, नोंथांनि मेगन बायदियाव सोरखियोब्लानो बे कर'ना भाइरासआ सासेनिफ्राय गुबुन सासेयाव बारस्लायनो हायो। बे कर'ना भाइरासआ दिनै बुहुमाव बंस'आरि फोलेरारि बेमार जानो हमदों। मानो होनोब्ला सासे पजिटिभ कर'ना भाइरास थानाय सुबुङा, मोनसे न'खरनि सुबुङा सासे सुबुंजों गुबुन सासेजों जेला खाथि खाथि थानानै बिनि दांनाय बिलिरनाय, बिनि हाथिउनाय बायदिया जेला गुबुन सासेनाव गोसारो, अब्ला बियो गोरलैयैनो पजिटिभ केस जानायनि चान्सेस दङ। नोंथांमोना खोनादों इटालि बायदि मस्ट गोहोगोरा दिनै मोनसे हादोरा दिनै नोरजिया जालांदों। मानो होनोब्ला जेतिया इटालियाव कर'ना भाइरासनि जा पजिटिभ केसखौ मोनजेनदोंमोन, बै समावनो बै हादोरा लकडाउन फोसावदोंमोन जे इटालियाव कर'ना भाइरासआ नुजासारनो हमदों, बेनिखायनो बेयाव लकडाउन फोसावनाय जादोंमोन। नाथाय बै समाव इटालिनि सुबुंफ्रा बे कर'ना भाइरासखौ गोरलैयै लादोंमोन, जायनि थाखाय दिनै नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुङाव ससियेल मिडियायाव नायोब्ला इटालिखौ माने कर'ना भाइरासजों थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया गोजौनिख्रुइ गोजौ जाबोदों। बेबायदिनो चाइनानिफ्राय जोनोम मोनजेननाय बा चाइनायाव नुजाजेननाय कर'ना भाइरासआ सारा बुहुमनाङाव गोसारनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बै चाइनायाव थानाय सुबुंफोर, लोगोसे
जोंनि भारत हादरनिफ्राय चाइनायाव थाहैनाय गोबां जब बायदि खामानिनि थाहैनाय इनफेक्टेड जा कर'ना भाइरासनि पजिटिभ केस बेफोर सुबुंफ्रा गुबुन गुबुन हादोराव जेला थांजेनदोंमोन बा जेला ओंखारबोदोंमोन बै चाइनायाव जानाय बेरामखौ कर'ना भाइरासखौ गिनानै बेबायदिनो जोंनि भारतआवबो माखासे चाइनायाव थानाय पजिटिभ कर'ना भाइरासनि सुबुंफ्रा जोंनि भारत हादराव हाबजेनफैयो बेबायदिनो सासेनिफ्राय गुबुन सासेनिफ्राय दिनै लासै भारतनि गोबां रायजोफ्रावबो कर'ना भाइरासआ गोसारबाय लोगोसे मैयानि आपडेटनि बायदिब्ला जोंनि सा सानजायारि रायजो मणिपुरावबो सासे आइजोनि देहायाव पजिटिभ कर'ना भाइरासनि भाइरासखौ नुनो मोनदों स' नोंथांमोना जोंनि भारत हादरनि जा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारा 2020 मायथाइनि एप्रिलनि 14 एप्रिलसिम लकडाउन फोसावदों स' लकडाउन फोसावनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे कर'ना भाइरास पजिटिभ थानाय सासे सुबुङा जुदि गुबुन सासे सुबुंजों ज' थालायोब्ला बिनि दांदेरनाय बिनि हाथिउनाय बायदिया थायोब्लानो कर'ना भाइरासआ गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेयाव गोसारनो हायो स' कर'ना भाइरासखौ बे बुहुमनिफ्राय फोजोबस्रांनायनि गुबै फर्मुलायानो जाहैबाय निजेखौ सांग्रांथि लाखिनाय निजेखौ न' सिङाव दोननाय लोगोसे सेनिटाइज आरो मास्क स' गोबाङानो दिनै जोंनि गामियारि हालामाव नुनो मोन्दों मास्क गानाखै मास्क गाननायाव लाजिनाय मोन्दों नाथाय मास्कखौ मानो गाननो होदों बा आखाइखौ मानो सुनो होबाय थादों बेनि गुबै जाहोनफ्रानो जाहैबाय कर'ना भाइरासआ गोरलैयै से कर'ना भाइरास सासे पजिटिभ थानाय सुबुंनि जा हाथिउनाय जा दांनाय बिनि गासै भाइरासफ्रा बिजानुफ्रा गोरलैयैनो जोंनि खुगा जोंनि मेगन गन्थं बेजों सोरखिनो हायो स' बै समाव जुदि सासे पजिटिभ कर'ना भाइरास थानाय सुबुंजों नोंथाङा थादेरोब्ला बिथांनि हाथिउनाय बिथांनि जाखिनि इनफेक्टेड भाइरासआ नोंथांनाव हाबोब्लानो बे फोलेरारि जालाङो स' बेनिखायनो जोंनि भारत हादरावबो आसाम रायजोआवबो लकडाउनखौ फोसावदों जाहाथे पजिटिभ थानाय सासे सुबुङा गुबुन सासेनिसिम बे कर'ना भाइरासखौ फोलेरारि खालामा स' बेनो जाहैबाय लोगोसे मास्क गाननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय सासे पजिटिभ थानाय सुबुङा हाथिउब्ला गोरलैयैनो नोंथांनि खुगासिम बा नोंथांनि गन्थंसिम हाबलांनो हाया बेनि थाखाय नोजोर बोनाय जादों लोगोसे सेनिटाइजआ जाहैबाय नोंथाङा जेला थाबैनो निजेनि आखाइफोरखौ मैला नांनायफोरखौ थाब सुस्राङोब्ला बेनिफ्राय कर'ना भाइरासनि जा बिजानुफोर बे गोरलैयैनो नोंथांसिम थांदेरनो हाया लोगोसे गोबां डक्टर साइन्टिस्टफ्रा फोसावदों कर'ना भाइरासआ जोंनि भारत हादराव गोलोम बोथोरनि थाखाय बेयो रंजिनो हानाय नङा होननानै नाथाय नोंथांमोना नुनो मोन्दों जोंनि भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोराव गोबां नैबे समाव गरम बेनि टेम्पारेचारफ्रा हाई अब्लाबो कर'ना भाइरासआ बै हादोरफ्रावबो जादों स' कर'ना भाइरासआ जोंनि हमनानै ला दंफांजों बानायनाय काठनि जा बेन्च टुल बेफोराव 1 घन्टासिम बेनि भाइरासआ थांनानै थायो होननानै बुंदों लोगोसे स्टिलफ्राव जोंनि थुरसि बायदि स्टिलफ्राव 24 घन्टासिम बेनि भाइरासआ थांनानै थानो हायो होननानै बुंदों स' जोङो जेसेबां हायो कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांनो थाखाय सांग्रांथि लाबोनांगोन मास्कखौ गानथारनांगोन लोगोसे सेनिटाइज खालामनो हागोन स' नैबेखिनियावबो आं मोननैसो खोथाखौ बुंबावनो नागिरदों दिनै जोंनि बाजारफ्राव सेनिटाइजार लोगोसे मास्कखौ मोननो थांला स' सेनिटाइजखौ जों बर' सुबुंफ्रा सेनिटाइजारफोरखौ गोरलैयैनो बानायना लानो हायो जेरै फारियै जोंनि बर' गामिफ्राव जोंनि बर' गामिनि बारि बागानफ्राव गोबां निम दंफांफोरखौ जों मोननो थाङो स' निम दंफाङा जाहैबाय बे निम दंफांनि बिलाइफ्रा जोबोर गोखा स' बे गोखायावनो कर'ना भाइरासआ थांनानै थानो हाया होननानै बुंदों कर'ना भाइरासनि जा बिजानुफोर बेयो गोखा बेवहाय थांनानै थानो हाया स' नोंथांमोना जेसेबां हायो जोंनि गामियारि सुबुंफ्रा निम दंफांनि बिलाइफोरखौ खानानै बेखौ दैजों रुनानै बेनिफ्राय ओंखारनाय बिदै रोसिफोरखौ दुगैनायाव बाहायनांगौ लोगोसे साबुनफोरजों आखाइखौ सुखांनानै बेवहाय जोंनि आखाइफोरखौ मोखांफोरखौ बेनि बिदैजों फुननानै लायोब्लाबो गोरलैयैनो जों सेनिटाइजार खालामनो हायो लोगोसे गोबां डक्टरफ्रा ससियेल मिडियायाव बुंदों बे कर'ना भाइरासआ सासे हेल्थि बडि जोंनि जा इमिउन सिस्टेम एन्टिबडि बेयो गोख्रों थायोब्ला जों कर'ना भाइरासआ गोरलैयैनो जोंखौ नाख्रेबनो हाया स' जोंनि इमिउन सिस्टेम गोग्गो सोलेरखौ माबायदि खालामनो हायो बे जाहैबाय जोंनि गोग्गो सोलेरखौ जों खालामनो थाखाय जोंनो सि भिटामिननि गोनांथि जायो स' बे सि भिटामिना जोंनि बर' सुबुंनि गामि गामि बारि बागानफ्राव गोरलैयैनो एभेलेबल दङ बेफोरनो जाहैबाय फारियै नैबे समाव जोंहा थाइगिर फिथाइ थिंख्लिं फिथाइ
कारजि नारें जुम्ब्रा बायदि गोखै फिथाइफोरावनो जों गोबां सि भिटामिनखौ मोननो हायो। स' नोंथांमोना जेसेबां हायो नैबे समाव थाइगिरनि रोसि लों, नोंथांमोना कारजि जा, नोंथांमोना जेसेबां हायो गोखै फिथाइफोरखौ जानो नाजा। लोगोसे बे जोंनि एन्टिबडियाव कर'ना भाइरासआ गोरलैयैनो इनफेक्टेड खालामनो हायैनि थाखाय नोंथांमोना जेसेबां हायो गोखा ओंख्रिफोरखौ जा, जेरैहाय जोंहा नारजि थाहैबाय, नैबे समाव निम थाहैबाय, बेबायदिनो तिता काक्रेल बायदिखौ नोंथांमोना जेसेबां हायो जा। स' इमिउन सिस्टेमखौ जोंनि हेल्थि खालामनो थाखाय गोखा आरो गोखै बे मोननै सर्सआ जोबोर गोनांथि। नोंथाङा इमिउन सिस्टेमखौ गोख्रों खालामनो थाखाय सि भिटामिन गोनां जिखुनु गोखै फिथाइखौ नैबे समाव जा। स' जोबथारनायाव मोनसे खोथाखौ बुंगोन, बे कर'ना भाइरासआ जेला चाइनायाव हमदांजेन्ना मोन्दोंमोन, बेखौ जों लाइटलि लानायनि थाखायनो चाइनानिफ्राय गोसारना दिनै सारा बुहुमनां जाबाय। लोगोसे भारतनि दाब दाब रायजोआव दिनै नुनो मोन्दों आरो जोंनि आसामाव नैबे समहालागै सासपेक्टेड केसफोरखौ नोजोर बोगासिनो दङ। स' मणिपुराव जा पजिटिभ जाखिनि केस मोन्दों सासे हिन्जाव मानसिनि देहायाव, बेयो लण्डननिफ्राय फैदोंमोन। फैनानै बे जोंनि मणिपुराव दा इम्फलाव बिथांनि देहाखौ रिसार्च खालामगासिनो दङ, नाथाय रिजाल्टआ पजिटिभ ओंखारबाय। स' नोंथांमोननि गामियारि हालामफोराव, नोंथांमोननि एरियायाव जुदि गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय जबनि थाखाय बा गुबुन गुबुन बिथिङाव थाहैनाय सुबुंफोरखौ नैबे समाव फैदोंब्ला, आसाम रायजोनि बा नोंथांमोननि जाखिनि डिस्ट्रिक्ट जिल्लाफोरनि गोबां कर'ना भाइरासनि थाखाय हेल्पलाइन होदों। लोगोसे नोंथांमोननि नसुंसेयारि पुलिस आउटपस्ट, पुलिस स्टेसन बायदियावबो बेनि बागै नोंथांमोना मिन्थिहोनांगौ गुबुन रायजोनिफ्राय सुबुं फैदोंब्ला। लोगोसे नोंथांमोना जेसेबांनो एवारनेस जागोन, नोंथांमोना कर'ना भाइरासनिफ्राय बारग'गोन। स' जोबथारनायाव बेखिनिखौनो बुंगोन, नोंथांमोना नोंथांमोननि न'खरनि साफ्रोमबो सुबुंजों लोगोसे गावखौनो सांग्रांथि लाखि, मास्कखौ गान, आखाइफोरखौ मोजाङै साब सिखोन सु, सेनिटाइजार लाखि। लोगोसे गामियारि सांग्रांथिफ्राव गासै सुबुंफोरनोबो नोंथांमोना बा नोंथाङा जेसेबांखिनि कर'ना भाइरासनि सायाव मिन्थिगौ, सासेनिफ्राय गुबुन सासेनो शेयार खालाम। बेनो जोंनि कर'ना भाइरासनि बिजानुखौ फोजोबस्रांनायनि गाहाय फर्मुला। स' नैबे समाव बर' सुबुंफ्रा जेसेबां हायो गोखा गोखै मैगं थाइगं फिथाइ सामथाइखौ जानो नाजा। लोगोसे जेसेबां हायो सांग्रांथि था, मिन्थियैखौ बुजायनो नाजा। लोगोसे मास्क गाननायाव मिनिनांगौ लाजिनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा जुदि बे लाजिनायखौ दान्दिसे समनिखौ दोन्थ'नानै नोंथाङा जुदि मास्क गानोब्ला, सेनिटाइज खालामोब्ला, नोंथाङा बे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'गोन। लोगोसे बुहुमाव सासे सांग्रांथियारि थामोनथाखौ लाबोनो हागोन होननानै आसा थिबाय। लोगोसे जेसेबां हायो कर'ना भाइरासनि सायाव आं माखासे एवारनेस भिडिअफोरखौ लाबोबाय थागोन। बे भिडिअ' बेखिनियानोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।